वेलकाम बे गोदान भिडिअनि सायाव दिनै आं नोंथांमोननिसिम गोदान निउस आपडेट लानानै फैदों। दिनैनि जोंनि सबसे फार्स्ट निउस आपडेटआवनो दं। नोंथांमोनाथ' जन कारजि नार्जारि होननानै बुङोबाथ' बयबो सिनायखायो आरोना। आरो दाखालि साननैसोथ' BPF आरो UPPL नि गेजेराव गोबां दावराव जानानै थांखांखाबाय आरोना। बिनि सायावनो दा आरो जन कारजि ब्रादारा मोनसे बाथ्रा बुंबावदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबा मिन्थिनानै मोनगोन। आं बिनि सिगाङावनो फंनैसो बुंनानै होनि आरोना। दा मानो होनोब्ला BPF नि मानसिफ्रा माने UPPL आव हाबैदोंमोन आरोना। बे इलेक्सन जायैनि सिगाङाव BPF निफ्राय UPPL आव हाबनाय मानसिफोरा दा माने BPF आव फैफिननो नागिरफिनदों आरोना। बिनि थाखायनो दा जन कारजि ब्रादारा माने बे क्लियारिफिकेसनखौ होदों आरोना। दा जेरै BPF निफ्राय UPPL आव हाबनो होननानै ओंखारलांखाबाय बे मानसियानो दा माने बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो जन कारजि ब्रादारा मा बुंदों। दिनै आं मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे भिडिअआनो जाबाय दासान्दि खोनानो मोनदों जे जितु सिगाङाव जेब्ला हाग्रामा सारा एकदम माने लोबोर सममोन, माने हारसिं मिरौ जिरौ, बै समाव जे जितु जोंनि BPF नि वार्कार, BPF नि माखासे वार्कारफोरा मोख्रा बुन्दाफोर बायदि जे ओरै बारलाय जेरै UPPL आव बारलांदोंमोन। दा खोनानो मोनदों बिसोरो जे नै दा सरकार फैखांनायनि उनावहाय बिसोरो दा रिटार्न फैफिननो नागिरदों। दा खोनानो मोनदों जे बैसोर मानसिफ्रा दिनै फैफिननो नागिरदों होननाय। किन्तु जों मोनसे खोथा बुंगोन आरो माखासे जोंनि BPF नि जोंनि लिडारफोरखौ बुंगोन, जुदि बिसोर मानसिफोरखौ लाफिनोबा किन्तु 2026 नि सिगां जोङो फेसबुकआव जोङो अर जोंहोजोबगोन। सिदा खोथा। जाय मानसिफ्रा जेबायदि हाग्रामा सारखौ लोबोर समाव गारनानै थांदोंमोन, बिसोर मानसिफोरखौ जिखुनु लिडारफ्रानो बिसोरखौ एक्सेप्ट खालामनो मोना। बे जोंनि रिक्वेस्ट थाबाय। सिदा खोथा बुंखादों। जि खस्थ' मावनानै दिनै BPF नि वार्कारफोरा दिनै सरकार लाबोफिनदों, दिनै हाग्रामा सारखौ जेबादि गारनानै थांदों, आरो बिसोर मानसिया दिनै ओरै बारलाय बेबादि फैफिनोबा किन्तु जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। जोंबो उल्था जोङो बास जों मा खालामगोन, जायखिया फेसबुकनि थ्रुयै मा लिरा जों लिरगोन। थेंक इउ स' माच। दाथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय जन कारजि ब्रादारा मा बुंलांखो। मानो होनोब्ला BPF नि मानसिफोरा माने UPPL आव हाबैदोंमोन आरोना। हाबैनानै दा आरोबाव माने BPF आव हाबफैफिननो नागिरदों आरोना। मानो होनोब्ला UPPL आथ' जेनखाबाय नालाय, दाथ' BPF आसो सरकार दासिगोन नालाय, हाग्रामा सारासो। दा बेनोमोन आरोना दिनैनि आपडेटआ। दानिया फैदो जोंनि नेक्स्ट आपडेटनि सायाव। जोंनि नेक्स्ट आपडेटआवनो दं। नोंथांमोनाथ' गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरै मोनसे हाबा जानाय पस्ट मोनसे गोबां गोसारबाय थानाय नोंथांमोना नुबाय दङ जानो हागौ आरोना। दा गोबाङानो माने बेफोरबायदि मानसिनो मानो हरखो, बेफोरबायदि हौवानो मानो हरखो होननानै गोबाङानो माने कमेन्ट खालामबाय दङ आरोना। हिनजावसाखौ माने बेफोरबायदि हौवानो मानो हरखो होननानै गोबाङानो कमेन्ट खालामबाय दंमोन आरोना, गाज्रि। माने बेखौ खोनानाय मथे माने सिख्लानि बिदायानो हरदों होननानै खोनानो मोनदों आरोना। जिखुनु ससियेल मिडियानि गेजेरजों खोनादोंसो हय। मानो होनोब्ला जोंबोथ' मोजाङै बारा मिन्थिया नालाय। आरो आंनि बुंनायफ्रा जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरोना। दाथ' नोंथांमोना नुखादों माने हौवाया माने जोनोमनिफ्रायनो बेफोरबायदिनो माने इसोरानो दानानै हरखाबाय जिथिया। सिख्लायाथ' मोजाङानो, सिख्लाखौथ' जेबो बुंनो हाया नङा होनबा। सिख्लायाथ' मोजाङानो, खामानि दामानिथ' मावनो हागोन सिख्लाया। माने उन समावथ' माने रावबो नायफिना नालाय, बिनिखायनो माने एसे संसार जानायाव एसे खस्थ' जासिगोन आरोना। मानो होनोब्ला सासे बिकलंग होननानै बुंनांसिगोन। दा आखाइ आथिं मोजाङै थाबायनो हाया, मोजाङै खामानि दामानि मावनो हाया। दा एसे खस्थ' जासिगोन आरोना माने हिनजावसानि थाखाय। मानो होनोब्ला संसार जानाया इजि नङा नालाय, बेनिखायनो एसे खस्थ' मोनसिगोन आरोना हिनजावसाया। जिखुनुआनो जायाथों मानो संसारखौ मोजाङै मोजां जालांबानो जाबाय आरोना। बेनोसै। दाथ' नोंथांमोना जोंनि ससियेल मिडियायावनो नुबाय दङ जानो हागौ सानैसो इउटुबारफोरनि आरोना बियो। मानो होनोब्ला गारलायनाय बायदियानो जानानै दं आरोना। हौवा हिनजाव, माने हिनजावा बेलेगाव हौवाया बेलेगाव ओरै थोरै जालायबाय दं आरोना। नामखौ रावखौबो थांखिनानै बुंलायलाया। नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरै गोबाङानो नुबाय दंखायो। मा बुंनो आरोना। दा जाय आथिं आखाइ दङ बिसोरसो माने गारलाय लायो। जाय दा माने आथिं आखाइ गैया बिसोरसो मोजां संसार जायो आरोना। दानि जुगाव मा बुंनो, जायहा आथिं आखाइ दङ बिसोरसो माने मोजां संसार जाया। दा बेनोमोन दिनैनि आपडेटआ। नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन। दाथ' आं माने बेफोरबायदि खोनानाय हिसाबैथ' माने बिकलंग
मानसिफोराथ' माने आथिं आखाइ गैया माने खामानि दामानि मावनो हाया नालाय बिनिफ्राय माने मासै मास सरखारनिफ्राय फैसा मोनो होननाय खोनानो मोनो आरोना बे नंगौना नङा आंबो बारा मोजाङै मिथिया सोरबाफोर जुदि मिथिबायोबा मोनमारोना मोनमारा कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय दा खामानि दामानिथ' मावनो हाया नालाय सरखारनिफ्रायबो फैसा मोननोबो जानो हागौ आं बारा मोजां मिथिया आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहरलाय